खुलुमबाय आं दिनै कुकाराव एम्बु बेदर संनाय दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिं बानायलांबाय थादो। दा आं कुकारखौ जानबाय, थाव होनोसै। थावखौ होबाय आङो। बयबो बांसिनानो मैगं आरो बेदरफोरखौ सारायावसो संनाय जायोना। दा आं कुकाराव संनानै दिन्थिनोसै। सारायाव संनायनिफ्राय कुकाराव संनाया टेस्टिसिन जायो। मानो होनोब्ला कुकारनिया रसा ओंखारजोबसिनो ना। बेनिखायनो दा आङो सामब्राम पियाजखौ होबाय। सामब्राम पियाजखौ होनानै लाग्रोबाय गिबियावनो। दायो आं सामब्राम गुफुरखौ होगोन। सामब्राम गुफुरखौ माने आङो गथा गथायैनो होयो। गथा गथायै होबा माने जानोबो मोजां मोनजायो, फ्रुस फ्रुसनो। बेनि थाखायनो आं गथायै होनोसै। गथायै होबाय आङो। दसे एवनोसै बेखौ। एसे खामफ्राम हुलुर जाबा मोदोमो नालाय, बेनिखायनो दसे एवनांगौ। दा एवबाय, नायलांबाय था नोंथांमोना माबायदि सङो, माबायदि बानायो। टेस्टि जानाय नुदोंना नुवा? अब्लानो मिथिगोन। सुनानै दोनखादों आङो एम्बु बेदरखौ। दा आङो एम्बु बेदरखौ होनोसै। एम्बु बेदरा बेनो आंनिया। दा एम्बु बेदरखौ होनानै एवनोसैलाय आङो। स' नोंथांमोना नायलांबाय था। आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदो कमेन्ट बक्सआव खिन्थाहर। आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो। आरो लाइक खालामना होदो आरो शेयार खालामदो। नोंथांमोननिसिम आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय। दा आं खोबनानै होबाय। दसे खोबलाय एवलाय खालामनांगौ आरोना। स' नायलांबाय थादो, आं बुंबाय थाला बारा।
दा आंनिया मोनसिगोनानो दा बे दैया रानाखैना बे दैखौ रानहोनांगौ आरोना बे दैया रानबाथाय मोनबायानो जाजाबायानो टेस्टि बिराद गोथाव जायो आरो नोरसिं बिलाइ होदोना आङो बे नोरसिं बिलाइया माने मोदोम होयो आरोना जि मोजां जाथावथाव मोदोम होयो गोथाव मोदोमफ्रुनो जायोना आरो एलांसिबो होयोना आङो बे एलांसियाबो बोरमा बेदर जानाय रखम मोनखायो आरोना बोरमा बेदर मोदोमखायो सयथिबो बिराद मोजां दा गोदौबाय थाबाय दा आं बे गंगार दुन्दिया होनोसै बे गंगार दुन्दियाखौ होब्लाबो टेस्टि जायो आरोना ओंखायनो गंगार दुन्दियाखौबो होयो आङो दैया रानथोंसै दसे बेखौ आं दा दसे खोबनानै दोनबावनोसै दै रानसान्दि दसे खोबनोसै नायनि र' दा दैया रानखोना रानदिया दैया रानबायानो मोननोसै बे दैया रानबानो मोनबाय आरोना दा आं मोदोमनायनि बे एलांसिखौ होनोसै बे एलांसिखौ मोननोसै टाइमावसो होनांगौना बयबोथ' मिथिखायो थेवब्लाबो आं खायसे मिन्थियै थायोना बिनि थाखायनो आं खिन्थानाय थाबाय अन्नानै गाज्रि दामोन मिथिखानायफोरा दा आं एलांसिखौ होबाय दा बेखौ होनानै दसे एरनानै दसे दोनबानो मोनबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर आंना हारसिङैनो केमेरा खेबनाय हारसिङैनो संनाय बानायनायखाय माने भिडिअआ मोजां जाया बिनि थाखायनो आंखौ निमाहा हो अन्नानै आंनि भिडिअखौ थेवब्लाबो मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो मोनबाय आंनिया आं बन्द' खालामनानै दोननोसै स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाय बाय